हेलौ लोगोफोर नै जोंहा दिनै खाना दं एसे लाहार फाहार खालामगासिनो नै दाउखौ बुथारनानैसो लाबोदों सानाव गावनायनि लबारजों सुगासिनो नै आलासि आनैमोनाबो फैखाबाय थारमाने दिनै आलासि जानो लिंहरदों बिहाव बिखुनजोफोरखौ गासिखौबो ज'नो मा होनो बर'नाव थफ्ला फेरायनाय ना मा नाम दं बिदिनो आरो बर'नाव बायदि रोखोमनि नियम दं बेफोरखौनो फालिनो थाखाय दिनै लिंहरनाय जाबाय आरो नै गासिबो बिहाव बिखुनजोफोर आरो गासिबो बिसोरो लेंहरनाय जाबाय आरो दिनै आलासि जानो नायलांदो भिडिअखौ बेसेबांखिनि देखायनो हायो आं देखायलांनोसै गाइस ओरैहाय थाइसे बाराय नोङो थाइसे बाराय जाबाय 100 200 नियमसो दे जाबाय नांलाय जाबाय दिनैनिफ्राय थोरसि बोखांदो नोंबो थोरसि बोखांदो ओरै ओरै हरदो नै खेबथाम आरो बिनो अरफिनबावदो आरो हरफिनबावदो फिदिंनानै जानांगौ दे बेलायाव जानांगौ एबार नों हमदो ओरै हरफिनो फिदिं एबार